गाहर जागोन ना लायाबा दिंखिया साबायनि संनाय गोदान बोसोर रंजालि बैसागुनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरनाय जाबाय बेस्थ'थार नै आंना हिन्जावा गोखा गोखै खानायाव उपाय गैया आंहाबो फैफानो गोनां जाबाय अमाजों दिंखियाजों जायोनो बेसे गोथाव सङो नायनि र' हिन्जावखौ दिंखिया मोनदोंना एसे मोनसाबायनि संनाय थैसिन खोमालै एकदम आजिखालि दिंखियाखौनो नागिरबाबो मोनलिया थोबाय दे जथेस्थ' बुरजा मोनबाय जाबाय दे आरो ना थांसै थोबाय जथेस्थ' थास' बिसुङासो बिराद मोजां मोजां बारनानै दङ खिलिनानै दङ जाबाय दिनैनि थाखाय बरियानो संहैनोसै आरो बिथिंजाय गोखा गोखैखौबो माखासे रेडि खालामखाबाय मोननैसो खाबावनानै संनोसै आरो देग्लाय बोसोरनि गोखा गोखैखौ जोङो जानोसै मोननै जाबाय Vitamin. Nó là đồ cái Con lade. Con lade. Ne. Nangum nale. Gawar jagna jangwa. Gawar jagna jelaya. Besagani munga man majang hofaidों आङो man दाम गोसा ने नांगोना नाङा नाङा बैसागुनि मुङाव बेयो सोबानो खारगोनदां खारा फसायदोंना फसायाखै ओंखायनोथ' लाबोबाय आं नों फसायनाय बायदि